बेखौसो जा बोरैबा मोनो आं बारलि हमग्राफ्रा नै जों लागोनि रामफलबिल स्लुइस गेटआव नै स्लुइस गेट हगारनायनि होबाय मानसिफ्रा ओमफ्राय जोंहा रुटिग्रान सावदों दे जोंहा बेखौनो फानसै हेलौ लोगोफोर दिनैहाय नोंथांमोनखौहाय आंनि चेनेलाव फिन खेबसेयाव बयखौ बरायनाय बावहरनाय थाबाय दिनैहाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रामफलबिल स्लुइस गेटआव गेट हगारदों आरो ओमफ्राय ना हमदों बुहुद मानसि नायलाय नोंथांमोनहाबो खाबाय आफाया ना दांग्रोमनाया नायलाय माससिम नेक्स्ट फैगोनाव हगारगोनाव हमफैनो हागोन गोसोबायदि मोनो मानसिफ्रा बिराद गिदिर बारले देग्लायसो माबायदि बुंनो हाया आरोना नोंथांमोनहाबो गोसोबायदि एन्जय खालामफै हमफैनो हागोन ओमफ्राय ना लोगोफोर नायलांबाय थालाय अनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालामना होदो बारलि माबसे बारलिया नायलाय हमगासिनो दङ आरो बेबो नामा जा साइज खाहाय बियो गोरिना